गोबाव सम सरकाराव थानाय समावबो जोंनो जेबो जौगानाय खामानि मावनानै होआखै हाग्रामानि सरकारा। दिनै इउपिपिएल सरकार जानायावसो जोंनि सान्थालि आरो उराव जातिफोरनि गामिया मावफुंजानो नागिरदों। कक्राझार जिल्ला थिनालि आउट पस्टनि सिङाव थानाय हल्टुगाव बिसिडिसि ओनसोलनि सिङाव थानाय दरनै दरथाम गामिनि थांलाय फैलाय हान्था मेला खालामग्रा गामिनि लामाया दिनै बिटिआर सरकारनि मददजों मावफुंजानो थांगासिनो दङ। गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला गोबाव सम बे ओनसोलाव संसार जादोंब्लाबो जोंनि गामिनि लामा दालां जाम्फैफोरखौ सरकार थासेयावबो मावफुंनानै होबोआखैमोन होननानै। आथिखालनि मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। बे लामा दालां जाम्फैफोरखौ मावफुंनानै होसिगोनखौ लानानै लखिमपुर गामिनि रायजो राजाफोरा लोगोसे फोरमायना होबावदों दि जोंनि बे गामिनि थांलाय फैलाय हान्था मेला खालामग्रा गामिनि लामाया गारि मटर गंसेबो हाबजायै मोनसे थिसारि लामामोन आरो अखा हायोब्ला थाबाय जायै हाब्रु दैब्रु जायो। लोगोसे जाम्फैनि थांलाय फैलाय खालामग्रा दैफोराबो बोसोरै बोसोर उसिफावबाय थानानै थाबाय जायै मोनसे थासारिजों भुगिनांबाय थायोमोन होननानै फोरमायदों रायजो राजाफोरा खौरांनि गेजेरजों। दिनैनि बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियावनो दरथाम गामिनि रायजो राजाजों लोगोसे सानसुमै बिथांमोनहाबो बाहागो लायो। लोगोसे देबोरगाव ब्लक टिसिसि एलसिनि मासिगिरि बुद्धदेब मुसाहारि बिथांजों लोगोसे कक्राझार डेभेलपमेन्ट ब्लक बिडिअ आरो हल्टुगाव बिसिडिसिनि मासिगिरि मानास कुमार बसुमतारी बिथांमोनहा बे अन्थाइ खाम्फाखौ गायसननायजों लोगोसे बेखेवनानै होलाङो। धन्यवाद থাকিছে আমার আজির উপস্থিত আছিল আমার টিএলসিসি চেয়ারম্যান বুদ্ধদেব স্যার আর লগতে আমার উপস্থিত আছিল আমার বিডিও স্যার আর আমার লগতে চেয়ারম্যান মনোজ স্যার তেখেত ধন্যবাদ দিছোঁ। আমাৰ এই ক্ষেত্ৰৰ যোগেদি আমাৰ ৰাস্তাটো হৈ আছে। আগত বহুত দিনৰ পৰা ৰাস্তাটো হোৱা নাছিল আৰু আমাৰ কাৰণে বহুত অহা যোৱাৰ কাৰণে বহুত অসুবিধা হৈছিল, কিন্তু আজি ভাগ্যৱান বুলি ক'ব লাগিব। আমাৰ এই ক্ষেত্ৰৰ যোগেদি আমাৰ ৰাস্তাটো হৈ আছে আৰু হ'বলৈ গৈ আছে। আশা কৰোঁ আগন্তুক দিনত আমাৰ ৰাস্তাখন ভালকৈ হ'ব আৰু আমাৰ ৰাজ্যৰ কাৰণে যি অসুবিধা আছিল এইটো মানে ভাল হ'ব বুলি আমাৰ আশা আছে আৰু আশা কৰোঁ আমাৰ গোটেই ৰাজ্য সহযোগৰ যোগেদি যিখিনি প্ৰয়োজন হ'ব এইটো দি ৰাজ্যে সহযোগ কৰি আমাৰ ৰাস্তাখন ভাল হ'ব বুলি আমাৰ আশা আছে আৰু ভৱিষ্যত আৰু কামনা কৰোঁ যাতে এনেকৈ আৰু আমাৰ যিখিনি কাম হ'ব লগা বাকী আছে এইটো ক্ষেত্ৰৰ যোগেদি আমাৰ গাঁওখনৰ যি উন্নয়নমূলক কামটো হ'ব বুলি আমাৰ আশা আছে। এইখিনি কৈ আমাৰ ছোটি বক্তব্য ইয়াতে সামৰিছোঁ। ধন্যবাদ। दिनै हल्टुगाव बिसिडिसिनि आं सासे चेयारमेन हिसाबै दिनै जे नैबे लखिपुर गामि बे गामिया जाहैबाय आदिबासिफोरनि गामि। दा बेवहाय माने गामिनि रायजो राजाफोर फोरमायनानै होनाय बायदिबा बुस्थुआ सिगाङाव जायफोर सरकाराव थादोंमोन, सरकाराव सालायनानै फैदोंमोन, बिथांमोनहा मोनसेबो मोजां खामानि मावनानै होनाय जायाखै आरो बेबायदि लामाबो मोनफेरनाय जायाखै। बे बाथ्राखौ जोंनो फोरमायदों। थिग बेवहाय जोंबो नायनानै गामिनि रायजो राजाफोरनि खोथाखौ खोनासंनानै दिनै जे मोनसे स्पेशल मोनसे स्किम एनरेगानि बे मोनसे गिदिर एमाउन्ट, दा बियो मोनफ्रोमबो बिसिडिसिआव मोनसेल', दा बे मोनसेल' मोननायखौनो बिथांमोननो होग्रोनाय जादों। दा बे एनरेगानि अल वेदार होननाय मोनसे मुंनि बे एनरेगानि खामानिखौ बिथांमोननि गामियाव होनाय जाग्रोबाय। दा खुब बिथांमोननि लामाया दैलाङाव बहुद माने थांलाय फैलायनि थाखाय उसुबिदा आरो बेवहाय थाबाय जाथावै मोनसे अबस्थाखौ जों आंनिनो बिसिडिसि हिसाबै रायजो राजाजों जगाजग लानायाव उसुबिदायाव गोग्लैबाय थानाय जादोंमोन। दा बेबायदियैनो बिथांमोननो जों बे लामाखौ होनानै जोंहाबो गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजाया जोंनिसिम गोजोननायखौ फोरमायदों। दा बेजों लोगोसे दा आंनि बिसिडिसिआव गासै 24टा गामि दङ। गामि नाम हिसाबै खिन्थु रेभिनिउ हिसाबै जोंना मोननैल'। बे मोननैनि आन्दारावनो 24टा गामि दङ। दा बेनि बिथोराव जोङो कमिउनिटि रायजो हौवा खामानिखौ गासै 36टा बेजों जों मावफुं
नायजाबाय दा दिनै नैबेखौ लायोबा बियो गोदान खिन्थु 35आ अलरेडि जों मावखांखाबाय बेनि अनगायै एनरेगाजोंनो IBS जायखौ जों इन्डिभिजुवेल बेनिफिसियारि स्किम होननानै बुंनाय जायो दा बेबायदिखौ जोङो गासै 87था जोङो मावगासिनो दङ दा गुसुं सम आंनि पिरियडआ मथा-मथि दिनैसिम 3 बोसोर आबुं जाबाय बेखिनि 3 बोसोर आबुं जानायावनो 36टा कमिउनिटि स्किम 87था IBS 306टा अरुणोदय स्किम आरो PMAYG बेयो 470 474टा दा 474टा PMAYG न'नि बिथोराव मात्र मावफुंजोबनो 58थाल'सै दा बे 58आ जुदि मावबावोबा बेखौ मावफुंजोबनाय जायोबा गासै 474टा आं मावफुंनानै होनो हानाय जासिगोन दा बेखिनि दा फैबाय थानाय समाव जोङो बेबायदिनो सरकारा जा निर्देश होयो सरकारनि खामानि बायदि जों मावलांबाय थासिगोन दा बेखिनिखौ बुंनानै आं बेयावनो दोनथ'बाय दा दिनै कलथुगाव BCDCनि आं सासे चेयारमेन हिसाबै दिनै जे नैबे लखिपुर गामि बे गामिया जाहैबाय आदिबासिफोरनि गामि दा बावहाय माने गामिनि रायजो राजाफोर फोरमायनानै होनाय बायदिबा बुस्थुआ सिगाङाव जायफोर सरकाराव थादोंमोन सरकाराव सालायनानै फैदोंमोन बिथांमोनहा मोनसेबो मोजां खामानि मावनानै होनाय जायाखै आरो बेबायदि लामाबो मोनफेरनाय जायाखै बे बाथ्राखौ जोंनो फोरमायदों थिग बेवहाय जोंबो नायनानै गामिनि रायजो राजाफोरनि खोथाखौ खोनासंनानै दिनै जे मोनसे स्पेशेल मोनसे स्किम एनरेगानि बे मोनसे गिदिर एमाउन्ट दा बियो मोनफ्रोमबो BCDCआव मोनसेल' दा बे मोनसेल' मोननायखौनो बिथांमोननो होग्रोनाय जादों दा बे एनरेगानि अल वेदार होननाय मोनसे मुंनि बे एनरेगानि खामानिखौ बिथांमोननि गामियाव होनाय जाग्रोबाय दा खुब बिथांमोननि लामाया दैलाङाव बहुद माने थांलाय फैलायनि थाखाय उसुबिदा आरो बेवहाय थाबायजाथावै मोनसे अबस्थाखौ जों आंनिनो BCDC हिसाबै रायजो राजाजों जगाजग लानायाव उसुबिदायाव गोग्लैबाय थानाय जादोंमोन दा बेबायदियैनो बिथांमोननो जों बे लामाखौ होनानै जोंहाबो गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाया जोंनिसिम गोजोननायखौ फोरमायदों दा बेजों लोगोसे दा आंनि BCDCआव गासै 24टा गामि दङ गामि नाम हिसाबै खिन्थु रेभिनिउ हिसाबै जोंना मोननैल' बे मोननैनि आन्दारावनो 24टा गामि दङ दा बेनि बिथोराव जोङो कमिउनिटि रायजो हौवा खामानिखौ गासै 36टा बेजों जों मावफुंनाय जाबाय दा दिनै नैबेखौ लायोबा बियो गोदान खिन्थु 35आ अलरेडि जों मावखांखाबाय बेनि अनगायै एनरेगाजोंनो IBS जायखौ जों इन्डिभिजुवेल बेनिफिसियारि स्किम होननानै बुंनाय जायो दा बेबायदिखौ जोङो गासै 87था जोङो मावगासिनो दङ दा गुसुं सम आंनि पिरियडआ मथा-मथि दिनैसिम 3 बोसोर आबुं जाबाय बेखिनि 3 बोसोर आबुं जानायावनो 36टा कमिउनिटि स्किम 87था IBS 306टा अरुणोदय स्किम आरो PMAYG बेयो 470 474टा दा 474टा PMAYG न'नि बिथोराव मात्र मावफुंजोबनो 58थाल'सै दा बे 58आ जुदि मावबावोबा बेखौ मावफुंजोबनाय जायोबा गासै 474टा आं मावफुंनानै होनो हानाय जासिगोन दा बेखिनि दिनैनि बे नोंथांनि जे मिडियानि गेजेरजों जे जोंनि हुलथुगाव BCDC देबोरगाव TCLCनि सिङाव थानाय थामहिनबा
क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय जि BCDC बे BCDCआव दिनैहाय जोङो स्पेसियेल मोनसे प्रग्राम बेयो जाहैबाय पिपुल्स अफ पिपुल्स प्लेन जि बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर'नि मोनसे जि फ्लेगशिप प्रग्रामफोरनि गेजेराव गुबुन मोनसे फ्लेगशिप प्रग्राम बे प्रग्रामजों लोब्बा लानानै जेरै MGM रेगानि गेजेरजों जि खामानि लामा अल वेदार मोनसे लामा बेखेवनाय हाबाफारि दिनैहाय BDO सारजों जोङो जयै बेखेवदों बावहाय जोंना BCDC हुलथुगाव चेयारमेन मेम्बार बे गामिनि रायजो राजाफ्रा जों जयैनो गोसो खुसियै बेखेवदों दा जों आसा खालामदों गोबाव सम बे गामिया लामा गैयै मोनसे अबस्थायाव दङमोन किन्तु दिनैहाय बे हाबाफारिनि गेजेरजों बे गामिया लामा मोननो हानाय जोङो मोननो हासिगोन बेखौ मिजिंथिदों रायजो राजाफ्रा बेखौ लानानै गोजोननाय मोनदों गोजोननाय फोरमायदों बिटिआरनि CM प्रमद बर' सारनिसिम बिथांमोनहा धन्यबाद होदों मानो होनोबा बेयाव रायखांनो गोनां मोनसे बाथ्राया बेनोदि जे दिनैनि थारिखआव अल अभार इन्डिया MGM रेगानि खामानिखौ मोनसे BCDCआव कन्टिनिउवास भाबे 20टा स्किमनि अनगायै बारा मावनो हानाय जाया दा दिनैहाय जोंहा अलरेडि नैबे BCDCआव 20टा स्किम दङमोनब्लाबो बिटिआरनि CM मानव गेदेर चिफ प्रमद बर' सारनि नाजानायाव स्पेसियेल भाबे अल ओभार आसाम क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लक आरो दतमा डेभेलपमेन्ट ब्लकआ दिनैहाय स्पेसियेल बे पारमिसनखौ मोनबोनाय जाहैदों आरो बे पारमिसनखौ मोनबोनाय लोगो लोगो फरिखामुलुग भाबे मोनफ्रोमबो BCDCआव क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि मोनफ्रोमबो BCDCआव मोनफा मोनफायै अल वेदार लामा जोङो दा होनायनि थि खालामदों आरो बेबायदियैनो जोङो मोनफानि उनाव मोनफा दिनैहाय बेखेवनाय हाबाफारिखौ लानाय जादों सरासनस्रायै मानसिफ्रा बुंनो हागौ MGM रेगानि खामानि बेलाय जाफ्लायबाय थायो बेफोर बाथ्राखौ अभिजग होनानै जोंखौ बायदि मैया बायदिसिना बाथ्रा बांसावलानो हागौ नाथाय बे बाथ्राया थारदि दिनैनि थारिखआव मोनफ्रोमबो BCDCआवनो जिहेतु 20टा स्किमनि अनगा बेयाव गुबुन मोनसे स्किम जानो हाला किन्तु जोंहा दिनैहाय 20टा स्किम थासेयावबो दिनै स्पेसियेल भाबे जों मोनदों खारनखाय बे अल वेदारनि जि लामा मोनदों खारनखाय जों बेखौ स्पेसियेल होननानैनो जों मख'नांगोन आरो बेबो अल आसामनि गेजेराव मात्र क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लक आरो दतमा डेभेलपमेन्ट ब्लकनि मोननै ब्लकनि आन्दारावल' दिनै सोलिनानै दं दा बियो स्पेसियेल पारमिसन जोंनि बिटिआरनि CM सारा लाबोनायनि खारनाव बे जादोंखाय जोङो बेखौ स्पेसियेल होननानैनो जोङो रिकगनाइज होदों प्रमद बर'नि मोनसे जि प्रग्रामफोरनि गेजेराव गुबुन मोनसे फ्लेगशिप प्रग्राम बे प्रग्रामजों लोब्बा लानानै जेरै MGM रेगानि गेजेरजों जि खामानि लामा अल वेदार मोनसे लामा बेखेवनाय हाबाफारि दिनैहाय BDO सारजों जोङो जयै बेखेवदों बावहाय जोंना BCDC हुलथुगाव चेयारमेन मेम्बार बे गामिनि रायजो राजाफ्रा जों जयैनो गोसो खुसियै बेखेवदों दा जों आसा खालामदों गोबाव सम बे गामिया लामा गैयै मोनसे अबस्थायाव दङमोन किन्तु दिनैहाय बे